खुलुमबाय बयखौबो। आं रतन बर'। जों दिनै भुटानाव थांनो ओंखारदो। नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायबानो जाबाय। आंजों लोगो सासे दोङो, बेबो थांफागोन भुटानाव। उन्दै गथा बारबाय। बारा खाथियाव रायजो बर'खौ मोनसिगोन। एसे भुटानखौ नोंथांमोननि थाखाय आं दिन्थिनि। भुटान हादोरा माबायदि मोनसिगोन आरो बारा थांसिगोन। फाइनालि जों सफैबाय। दा बर्थमान जों गेट खाथियावनो दङ। पास लानोसै। आंनि लोगोआबो दङ नै। दा गेट पास खालामनानै जों भुटाननि भितराव हाबनोसै आरो रायजोफोर। जों गेट पास लाबाय। भितराव हाबनोसै। बेयो जाबाय गेट पास लाखांनानै जोङो दा दसे उनाव भुटाननि भितराव हाबनोसै। बै साइडथि दोङो जोंनि गारिया। बेयो जाबाय ब्रिज भुटाननि। मा दैमाथाय কি নদী বন্ধু এইটো? কালা নদীর দলং आरो न'? दा बर्थमान जों बेयावनो दोङो। एसे ब्रिजखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना। बै साइडथि मा दोङो आरो नायना लानोसै। जों एसे बेखिनियाव एसे ओंखारनानै भुटाना माबायदि जायगाखौ नायना लाबाय आरो रायजोफोर। नायना ला। नोंथांमोना मालाबा फैबोला भुटानाव भट कार्ड लाबोदे रायजोफोर। गेट पास लानांगोन, नङाबा हाबनो मोननाय नङा। भट कार्ड एकदम जरुरि। दिनै मानसि गैया। दिनै सानदे कुमरिकाता बाजाराव हाथाय खालामनो थांदो भुटाननि मानसिफोरा। एकदम खम मानसि। बै सायाव पाहार सायाव नुहुरनाय बिल्डिंआ बेयो जाबाय हटेल। जों दा बर्थमान बै हटेल सायाव पाहार सायाव थांगोन जों हटेलखौ नायनो थांनोसै। ओमफ्राय बे जोंनि खाथियावनो दङ र'। बैबो मोनसे हटेल। हटेलनि मुङा जाबाय मा मुं? जाहिला रेस्टुरेन्ट। जाहिला हटेल रेस्टुरेन्ट। बेयाव नोंथांमोना मालाबा फैबोला बे हटेलाव जाफैनो हागोन। हटेलनि मुङा जाबाय जाहिला रेस्टुरेन्ट। नायना ला रायजोफोर जायगाखौ। बै दलं सिङाव मा दोङो नायनि एसे। बन्धु बोले आहा। আধার কার্ড পায় এই আধার কার্ড আর ওই জন্ম সার্টিফিকেট এই চুলিবিলাকৰ হয় হয় হয়। ল'ৰা ছোৱালীবিলাককো লাগে ন? ভুটানত যেতিয়া আহে ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ কি চাৰ্টিফিকেট? জন্ম চাৰ্টিফিকেট হ'লেও হ'ব, আধাৰ কাৰ্ড হ'লেও হ'ব। बिथाङा आंनि लोगो दे रायजोफोर। बिथाङा हाबा जायाखै। अजेस्त्र धन दौलत दोङो बिथाङा। सोरबा सिख्लाया फसायोबा हाबा लानो हागोन। कन्टेक्ट नाम्बार होगोन दे रायजोफोर। सेकेन्ड गेटआ बेनो रायजोफोर। बेनिफ्राय एक्सट्रा पास नांगोन, होमबासो थांनो हागोन। नङाबा
गेट पास खालामबासो थांनो हागोन बैनि भुटिया पुलिस गेटआव दोङो बै सिङाव पाहार सिङाव न' दोङो फाइनालि बुद्ध मन्दिराव सफैबाय दा हाबनिसै र' बुद्ध मन्दिराव बेखौ फिदिंनोसै बेखौ फिदिङोब्ला गोसोआव साननाया जाफुङो बे भुटाननि पुजारी बेखौ फिदिंबाय थायो पुजारिया गोसोआ साननाया जाफुङो यो बौद्ध मन्दिर जों दा बर्तमान बे मन्दिर खाथियावनो दोङो भुटियाफोरनि बेयाव फुजा सोलिगासिनो दङ एसे आं दिन्थिनि बे जाबाय गेट फुजानि गेट चब्बिस तारिखहालागै थागोन बिसोरनि फुजाया भुटिया सिख्ला मन्दिराव फैदों मालाय बिसोरो केमेरा लालायदो सेंग्रा सिख्ला बे आंनि लोगो दा बुद्ध मन्दिर सायावनो दोङो जों हेलो सिस्टर फाइन कैसा है आप लोग का देश में आया घूमने के लिए भुटिया सिख्ला फैदो र' माथो होनि र' माथो होनिसै र' खाथियाव थांसै Hello sister, what are you doing? What are you doing? Fine. How are you? Fine. What are you doing? क्या कर रहा है बोलो? खेलते हैं? अच्छा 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 हम लोग का देश में घूमने जाएगा? आसाम? जाएगा? नहीं जाएगा? ini gथ'फोरा माबा गेलेगासिनो दङ नै ये क्या What is game? Water game. गथ'फोरा माबा गेम गेलेगासिनो दङ आंनि लोगोआ जि मोजां मोजांलै समायना गथ'फोरा Beautiful girl, cute girl.
इसोरनि मेला सोलिगासिनो दङ हरावसो जायो बिसोरनि फुजाया बै सिङाव आं दा बर्थमान एकदम गोजौआव दोङो एसे दिन्थिनोसै गोजौ बिल्डिं भुटानाव सेकेन्ड चाइना बायदि मोनबाय फैनानै रायजोफोर सेकेन्ड चाइनायानो आरो सिस्टार इसोर मेलायाव फैदो थारमाने जों थांसै आरो इन्डियाननि सिख्ला इसोरबो फैदों जों बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै रायजोफोर आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम बर' मानसि हिसाबै आंखौ एसे सापर्ट खालाम रायजोफोर आं खावलायदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालामना हो रायजोफोर बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै बाय बाय